मा जालायखो फाग्ला नोंहालाय बे थिखोनो हायैखौ नुवाखै आरो हमफा फैलाबो नुवाखै नोङो आंहा खामानि मावनायखौ आंहानोबा सोलाबाखै अ मालायखौबा खब खेव खेव बुंनो हागौ नोङो फाग्लायाबो फुजायाव लांफाया नोंखौ नै थांगोनबासो आं नोंजों आरो मालाबा माइ हाननायावनो लोगो लाना नांखालाबो दे नोंखौ एबारनिफ्राय फाग्लायाबो थिखोफाया नोंजों आरो बेखौबा एथ' गिदिर बोरै थिखोनांगौ जाखो ओइ लावथाय बे खानानै दोननाय दाउलाया मा हास'दो हास'नानै गोदादो साना गोजौ जाथारबाय खामानि मावग्राफ्रा ओंखाम उखैबाय बे दे फिथाइ फिथ्रि नोंहाबो मांबा जोबखाबाय मादै एफा गिदिर दाउलाखौ हारसिं सिथानो बालायलाङोलां ओइ थां बे सिखाया लाना फैथार हारसिंलाय लाफैनो हाया नोङो नुवाखै नों आं खामानि मावखानायखौ गोख्रै लानानै फै रागायासो मावनो हाय बायदि मा बार लाबोनो थिननाया नै फाग्ला सिखाया मा खेफाथुंलाय आरो हमथाफालाबो जोब्राबसो गारो हनै फाग्ला दाउआनो खारबायसो हनै आयौ आइदिलाय ओइ सुनि मा खालामखो नोंलाय सुनि आयौ फाग्लाया मा जाखो आयौ आयौ आं दाउखौसो खुबैदोंमोन मा जाखो फाग्ला बेलाय बोरै हाबसनखोनो बोरो गोदोनाया बारा सोमोना बोरो नांगौखौनो आइदै थाल गैया होमबा नोङो दाउखौसो खुबैदोंमोन आङो नोंहालाय बोरै हाबजाखोनो फाग्लाया जेबो थाल थाया हनै फाग्ला गामसाया गुना थालांबाय फाग्ला नै गामसाया मा स्टाइल गैया बेलाय हनै फाग्ला आन्दाज गैयि गामसाया हनै दाउआ फैदो सिदो ओइबारसो सान्स मोनबाय आं नोंखौ फाग्ला हगार थाल गैथार माथोंलाय फाग्ला नोङो दाउ हमनाया मानसिखौसो दाउखौसो बारसिनदोंलै आङो साल्ला नोंखौ दिनै नागारा आङो नोंनि बिबु आसुगुर गासिबो जाजोबगोन आङो साला खमबक्ता लावथाय बे नारेंखल फिथाइखौ हानना हरलाय हाननानै लांदोब्रा दान्दाफोरजों थुख्लायनानै बे खामानि मावनायखौ नुवाखै नोङो ओरैनोबा एथ्राखै गावजानो गिनानैसो थिनदों नोंखौ हा गावबा मालाय माथो जानांगौ बेखौलाय हाफ्लेनानैसो फुजा होखागोन दा फाग्लाना फाग्लासैखा मोदला लानो मावनो होबाबो मावना होबावलायलाया थिनबाबो हाना फाग्लाया हानना फैदो फाग्ला आयौ फाग्ला नांमारबायसो लावथाय मा जाखो आयौ आयौ मानो बिदि गल गल जाबाय नोंलाय आयौ मोजां खामानि थिनबा जे मानिया नालाय नोंहा लावथाय मा जाखो अख्रियानो लाजाया नालाय गावहा फाग्लाया नारेंखल फिथाइसो फुजालासिनो आयौ आयौ मा जाखोसै आयौ फिथोबसि नों आंखौ मानो खेबले खेबले थैफ्राम होबाय थाखो खेबसे नङा खेबनै
एबार खेबसेयाव जिउआनो थानाय नंलासो आंना ओइ फाग्ला बिदि दा बुं गाबोन नोंना आबु जलंगानिफ्राय ग्रह दानायनि फिथोब लायना गानहोफैनोसै आङो जाबाय दे जाबाय नोंलाय माथो जाथारदोंब्रा आयौ फाग्लाया मादै नै आयौ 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 फै माबार ओरैनो बन सिननायफ्रानो एथ्राखै थाब फै एसेबां लेजि खालामनाङा बेबायदि थिननो मोनबाल'सो खुसि जासिगोन आरो आलासि फैदों गया गोबाव जागोन माखौबा खुलुमलायदों बिदि बोरै जाफ्रा जाखो आंबो ब्रा थिनथाबाय नालाय आब' अनजिमा आयु मा जाखोसै जाफ्रा बोरै बिदि जाखो लावथाय सिखार आयु आइदै आइदै नै ओंखामा जादो दा गुसुसो जागोन आहाबा बिराद खामानि दंथारो आइदै दे हायाबा नङाबा आंनो बोखांनोसै दे लासै आइदै बारा जाथारबाय नामासै आइदै आयु माबा साबायसो नामा आइदै आइदै आयु बारा जाथारबाय नामासै बारा जाथारबाय नामा सानाया गोजां बोथोरनि गारायब्रा बांसिनसो जालायलांबायसो दे फिथोबसि मोजां नायाबा दे नोंसोर सानैजोंनो अनलायलायथारदो दे आं ओंखामखौ दौनोसै औ दे दौनो ना आखाइयाबो साजोबथारबाय ओरै थिखोनोनो हाया दे बिदिब्ला आंनो दौनोसै दे ओंखामखौ आं दौनोसै नों अनाबा सोरथो अनबावनो आंखौलाय